हेलौ लोगोफोर, आंनि भिडिअआ जुदि माबाफोर गोरोन्थि जायोबा नोंथांमोना आंखौ निमाहा हो। आसा खालामो नोंथांमोना आंखौ निमाहा होगोन। आं बैफोरबायदि सिख्लाफोरखौ बुंनो सानो दै, आं गासैबो सिख्लाफोरखौ बुङा, जाय सिख्लाफोर बैफोरबायदि सिख्लाफोर बेफोरबायदिखौसो आं बुंगोन। जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जामारखो जोंनि बर' सिख्लाफ्रा मा जामारखो? फेसबुक इउटुब खालि भाइराल भिडिअल' नुग्रा जाबाय माथो। मा जामारखो जोंनि बर' सिख्लाफोरा मा जामारखो? नोंसोरो लाजिनाय गैला नामा? नोंसोरो मान सनमान होननाय गैला नामा? खर'आव दिमागाव मेलेम गैला नामा नोंसिनाव? नोंसोर इसेबां फेसबुक इउटुब इन्सटाग्रामाव जुदि इसेबां फेमास जानो गोसोबा, नोंसोरो मानसिफोरजों सिनायजानो सानदोंबा गावनि देहा सोलेरखौ लांथङै देखायनानै भिडिअ बानायबाय था, मिथिबायना? अब्लाना नोंसोरो फेसबुक इन्सटाग्राम इउटुब बेफोराव नोंसोरो बिराद फेमास जागोन, मिथिबायना? दिनै नोंसोरनि बिमा बिफाया नोंसोरनि दिनै भाइराल भिडिअखौ नुनानै दिनै नोंसोरखौ मा बुङो? बिमा बिफानि मान सनमाना रायजोनि सिगाङाव बहा थाखो? खायसे सिख्लाफोरबो दङ गावनि सोलेरखौ लांदाङै फटक साफायनानै गावनि गोसोथोनायनो हरनाय, ओमफ्राय जेब्ला ब्रेकआप जायो बै गोसोथोनायजों भाइराल बानायनानै होजायोबा थैनोसै, फासि नांलाबायना थैनोसै, गोदाव सोरावनो दाउ अमाफोर बायदि थैलाबायनोसै। नोंसोर जुदि इसेबां बेफोरबायदि लुबैलायनाय, बेफोरबायदि फेसबुक इउटुब इन्सटाग्रामाव बेफोरबायदि जुदि भाइराल जास्लायस्लाय नोंसोरो हाबाफोरखौनो जानानै थाना, मानो बर' हारियाव बेफोरबायदि जेंनाखौ लासिंसिं लाबोबाय थायो नोंसोरो? बिराद लासिंसिं नोंसोरो सिख्लाफोर, मिथिबायना? बिराद लासिंसिं। नोंसोरो बिमा बिफानि सायाव मोजाङै जा लों था फराय। दिनै नोंसिनि बिमा बिफाया न'खराव जानो गैयाबाबो मालायनि न'खराव गावनि मोखांखौ लासिंसिं खोन्थानानैबाबो हाजिरा खामला मावनानै जाहोबोदों। नोंसोर आरो मा बिमा बिफानि मान सनमान जाना होग्रा, जाथि खुरमानि मान सनमान जाना होग्रा। गावनि मान सनमानाथ' सैमा अमानिसो मान सनमानसै। जेबो लाजिनो रोंला। लोगोफोर, नोंसोरो बिसोरनि सायाव मा कमेन्ट खालामहर। आंनि कमेन्ट बक्सआ नोंसोरनि थाखाय अरायबो खुला। नोंसोर मा कमेन्ट खालामहरनानै मा खोथा बुंहरनो हागोन आंनिसिम। गोजोन्थों।